लोगोफोर, नोंथांखौ बर'लेण्ड इउटुब चेनेलनिफ्राय खावलायनाय थाबाय। आङो दिनै बेखौनो बुंनो सानदों, जोङो आर'ज खालामो, नाथाय आर'जनि फिथाइखौ इसोरा सेङा एबा इसोरखौ सेङा होननानै जों सानो। नाथाय बिदि नङा, इसोरा जोंखौ सेङो आरो बुंफिनो, नाथाय जों बेखौ थाल लानो रोङा आरो नागिरनो रोङा। बेनिखायनो आङो मोनसे बाइबेल पस्ट लानानै फैदों। नोंथांमोना नोंनो गावनो गोसो जानानै बेखेवनानै नायहैनो हागोन, आं थगायनाय नङा। स' 33 बाला 13निफ्राय लानानै 16 सारिसिम आङो फरायगोन, जिसुनि मुङै फरायनो। इसोरा आंनो बुंफिना होननानै नोङो मानो इसोरखौ दुसियो? इसोरा गले गले बुङो, नाथाय मानसिया रावबो खोनासङा। मानसिया हराव उन्दुलांब्ला सिमांफोराव बुङो आरो दर्शनफोर होयो। बियो गावनि बुंनायखौ मानसिफोरखौ खोनासंहोयो आरो साबधान खालामनायजों सिगियो। आच्छा लोगोफोर, नोंथांमोना बाइबेलफोरखौ नोङो बेखेवनानै मोजाङै नायफिनबानो जाबाय। माबाफोर मिस्टेक जादोंब्ला गाहायाव कमेन्ट लिरनो दाबा। दा जेसेबांनाखि बुहुमाव जेंनाफोर नुजादों एबा बायदि फोथायनायाव नोंथांनि जिउआव, नोंथांनि हान्थिनाय लामायाव जेंना नुजादोंब्ला नोंथाङा सानदो बियो नों सिरियै मावख'नानै थानाय पापखौ सिरि मोनजानो लुगैनानै नोंखौ बेबायदि जेंनायाव आनजाद लादों आरो नोंखौ सिगिदों जेन नोङो बासायजानायखौ मोनो एबा बासायजानायनि लामायाव फैयो। थिग बेबायदिनो बुहुमाव गासै बुहुमनि मानसिखौ सिरि मोनजानो थाखाय गोबां बांग्रिं आरो बानाफोरजों सिगिदों, जाहाथे गावनि अननायखौ बुजिनानै जिसुनि गोथां बासायजानायाव जोङो आगान होयो एबा बिनि अननायाव थानानै जोङो हान्थिलाङो।